बहा थांनो नागिरदों फिसाजोआलाय? बेरायहैनो मामि। अबाव बेरायहैनांगौ? मोगथांखौ लोगो हमहैनो। मोगथां सोगथां गैया आंजों। मोनगोनसो बेथि। नै नों आंहा कलसो हरबावनोसै। कलखौबो थाबबो हमा। गोथौलाय खोब्रा नै माथो सनासो। हेलौ सना। हेलौ ओं सना। फनखौलाय मानो थाबबो हमाखै? ओं सना सिखारथ'वाखैनोमोन आं। उन्दुगादोरा साला थाबखौनो सिखारा। दे सिखारदो। ओं नै सना सिखारनोसै आं। आंखौ लोगो हमनो फै सना। जागोन सना नै थांसै ना। थाब फैबानो जाबाय। नों मेगन मोसेनानै नायफिनबानो आंखौ नुबायबो सना। जाबाय जाबाय डायलग बारा दाहोसै थाब फैबानो जाबाय। जागोन सना। दोनथ'दो। पाप्पि गथ'आ। Hei, hei, berfulai. मा जालायखो नोंहालाय? Hei, फैसा नांगौमोनलै आंनो एसे। बहा थांनो फैसा नांगौ नोंलाय? नोंहानोजोखौ लोगो हमहैनो आं। हर एक्सक्लुसिभबाबो। फैसायानोबा गैया, नोमफ्राय हाजिरा मावनायानो होफैयाखै। हर थाबदो। फैसायानोबा गैया। न' बेखौनो लांथ'। आरो बे गामसाजों थांसै नोङो। हे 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 हर फैसा गानो फैसा। थादो नोंहा आंहा थांसै। दाबो फैया। र' रायज्लायहैफिनदां। फैबा हामगौहाय। अबाव थांनो नागिरदों जारौआलाय? बेरायहैनो नागिरदों। आंजों थांफागोन ना ससे? नांला दे आदा, लोगोआ सफैखासिगोन बे। सेंग्रा ना सिख्ला जाखो लोगोआलाय? सिख्लासो आदा। नोंखौ नुबाथाय आं जारौ मा नोंनि नाम्बारखौ हरनो हागोन नामा? दे लादो होमबा। र' दे होनदो। 600। दे होमबा थांसै खोमा। जागोन दे। गाबोनफोर कल खालामनोसै खोमा ना मा होनो?
हाब सोरमोनलै सोंलाला दा सोंबाबो दायसो जालायगोन एफा गोबाव थाबायबोनायखायसो गोबाव जाबोबायलै सना थ' थांसै सना आं दख'ना सोलायलांसै माखौ नायबाय थाखो फाग्ला खौ मोजां नुवाखै खोनादोंना सना ए नोंगौ सना नंगौब्रा नंगौ सना सना आंखौ जोबोर हास्थायदो नोंगौ सना आंबो नोंखौ जोबोर हास्थायो सना नों दाबायदियाव आंखौ बावगारनानै थांबा थिनायसो थांगोन आं ओइ सना बिदि बुंनाङा ना नोंनाव मोदै बोयोलै सना नों आंखौ बावगारगोन नामा साननानै नों आंखौ फोथाया आरो फोथाय सना बेनिखायनो जुनिफ्राय बांसिन मोजां मोनो आं नोंगौ सना होमबालाय नों बाइक लादोना आइले सना गोहो गैया आंहा नोंनो मिथिखायो माथो आंनि न'खरा मादि थै होमबालाय थांसै थ' रना सना दसेबाव रागा सोंबाय नामा सनाया रना सना दसेबाव रायज्लायनांगौथारगोन नांला दे दा थाब थाङाबा आंखौ मामिया रायगोन दिनैल' नङा समा मेरला दं थौ होमबालाय बस दिनैसो बेदर मोनजानो नंलालै मा मोनजाया बेलाय हाथाय साहोलायनाय जाहोगोन आं नोंसोरनो थाथ' ओइ मोगथां सार बहा थांलै ओइ हिनजावखौ दोनदोंमोनला आयु माला माला हाबा जाखोलै नोंलाय बहा दोननायमोन नोंलाय हिनजावखौलाय होद नोंबो जाम्बाथारलै गोसोनायफ्रा गोसोनायखौ दोनदोंमोन आं सोरबोर मानसिफोरा फोरोङा नोंखौलाय गोसोथोनाय सिख्लाखौ हिनजाव बुंनो मा बुङोमोनलाय जिलफ्रेन्ड होनोब्रा जिलफ्रेन्ड बेखौ मिथिया नामा नोङो सोरबा स्कुलाव फोरोंनानै सुखलाय होद फसंफ्रांबायसोलां सोरबा स्कुलाव फोरोंनानै सुखलाय गोसोथोनायखौ जिलफ्रेन्ड बुंनो जेब्रा जेब मा जेब जालायखौ गार्लफ्रेन्डब्रा गार्लफ्रेन्ड मा गार्लफ्रेन्डलाय इंलिसाव हिनजाव लोगोसो बुङो दा मिथिया नामा नों जाम्बा गार्लफ्रेन्डबाबो बेनो जेबबाबो बेनो एम्बुआ स्कुलफोर हे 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 बुरबकफोर सिथा जेबखौनो मिथिया नोंसोर जेबखौनो साला दाउखुमैफोर फै जालायलै बेनाव जेफा जाबाय गराय फाग्ला सरि बावदोंसो गराय फाग्लाखौ नायनानैसो होनफ्लांलायलांबाय जेफा जाबाय गोरबोनि फwthai Kebso मोजां मोनबाबो गोसोबाबो गारो ओइ बुरबक थांदो दे जेजिथाम एम्बुआ स्कुलफोर हैद माथो दखान दं लाखि ओइ मेब्ला सिगारेट लायथां फैसालाय बस फैसा बाखि लायथां फै बेनावथाय बाखिल' बैलां बोराय सिगारेट दंना मा बोराय सिगारेट बेलाय बोराय सिगारेट गैया आंनाव हा माथो दं हा माथोबो गैया आंनाव फ्लेगब्रा फ्लेग मा बेलेग बेलाय बेलेगबो गैया आंनाव हा बोरायालाय बेंगा नामा चेकब्रा बसनोसो खिथाहैफिनसैलां होद बोरायानो बेंगा थांबाथाय बक्स लाबायसो थाबायलै बस होनसै नामा लेखौ होनसै नामा बस ओइ बुरबक दिन नांथ'ला ओंखाम जाना फैयाखै आं ओंखाम जाना फैग्रोनोसै थौ थांसै गारजियान
मालायनि सायाव गाखोल' Mana belanja langsung sekali. Mana phone kenapa? Hello. Hello, सोरमोनथाय? आंसो मेना belanja. नोंसो? ओंलै आंसो खौरां मोजां ना? मोजां आंहा, ओमफ्राय नोंहालाय? आंहाबो मोजाङानो. माथो हिनजावा फन हरस्लाब्रा र' कल हरनां नोंहा बयफ्रेन्ड दंना गैयालै? আপুনি কল কৰি থকা ব্যক্তিজন অন্য এটা কলত गैया. र' खनसे हरबावना আপুনি কল কৰি থকা ব্যক্তিজন आरो बेस्थ'बाव आं नोंखौ फसायबायलै. नंगौ नामा? गोसोथोब्रा गोसोथोदों. सानग्रोनांगोन. जागोन दे. होमबालाय दोननोसै. माथो कल हरसिना ब्रा बावबायसो नामा आंखौ र' आंनो फन हरफिन दासो रोंदों हमगोना हमालै आब' नै मोगथांनि फन फैदों. हेलौ सना फना माननायाथ' बिजानाय आं लायाखैमोन, मामियासो बाबाजों फन रायलायहरदोंमोन. सना आंलाय बेखौनो सोरजोंबासो लादों साननानै गिदोंमोन. नंगौ नामा सना? दे होमबालाय आं दसे खामानि मावनि. दे जाथ'बाय, दा आंखौ खामानि मावाबा मामिया रायगोनसो. दे सना आइलाबो बुंना खनसे लाभ इउ टु.
हनै सिख्लाफ्रा अबे ओइ सिख्लाफोर रथ' What? माथो इंलिस बुंबाय है गेट आउट हे माथो थांबायसो बस नाहरलाय रोंखायाबा नोंसोर इंलिसखौ रायलायनो आं लेंहरनाय ओइ सिख्लाफोर रुको What problem? बरिया खाथियाव थौ ओइ जारौमोन where going होनना खोलाहा गेसावसो इंलिस बुंलायबाय है फुटबल नों मा मिथिगौ रोङा सानदों What did you say? जाबाय दा या where from going होनना थ्रु लामा जारौमोन बहा थांनो है नोंसिनि डायलगखौ खोनासंनो गोसो गैला जोङो थांसै जोङो ए थांमारसै होमबा माथो दिनै फन हरदियाब्रा र' सिमोनाव कल हरनोसैलाय हेलौ सना ओस मानिबा सना मानो आंखौ मोजां मोनो आरो मोजां मोनो येस आलायबो बुंनाय सना Love you. कलबो हरथ्राब्रा बिगुरालाय एब्राखौनो हमदों ना सना अके जागोन आंखौ लांफै गोदानसो मोनबाय नाब्रा थै बिबो हरलाबाय थायो थै दिनैबो बिजिबाव गोदानसो मोनबाय नाब्रा आरो खेबसे हरबाव र' जालालै सामफ्रामबो बेस्थ' जागोन दे लायगोन दे होमबा सना नोंखौ कल हरबाबो माने सानफ्रामबो बिजि मोनबाय थानाय आं लोगोजों कल रायलायदोंमोन सोर लोगोहाय लोगो हाब सना नों बिदि आंलाय मादि सना नों दिनै आंजों बिदि रायलायमोन मा जालांखो नों मा सना नों आंखौ बावनो सानबाय नामा बेफोर नोंनि गोसोनि साननाय हाब सना नों आंखौ बावनो सानमारबाय नोंनि अनगा रावबो गैलिया सना नोंनि अनगा बोरै थांना थानो नोंनि गोसो आंखौ मोननो दा लुबैसै आंखौ बावगारलांदो आरो आंनि मबाइलाव कलबो दाहरसै सना बिदि दा बुंनो एसेबां मोजां मोनो नोंखौ एसेबां फोथायो नोंनि अनगा बोरै थांना थानो आं सना आं जेबो मिथिला आंखौ बावगारदो नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला आरो कलबो हरनांला बोरैबायलि सना बेखौनो नुबोदों Goodbye. हेलौ
बावबायसो आरो सोरसो जाबावबाय 내가 어디서 만나가지고 이씨방 모자 오는 손으로그 뭐 이가지 먹으려면 하거나 손안고 니네 내가 이씨방 보다기 없어 갈란바 그리 보고 내가 그러시나 니 공부리 보는 하시나